खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड'जेबनि स्लाव बरना लाग्रोनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दे। जोंहा बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ सोनानै हरबाय दे। आं नोंथांमोननो माने सिगाङावनो भिडिअ बानायनानै खोन्थाहरखादोंमोन जोंहा पीएम किसाननि फैसाया 31 मेयावहाय हाबगोन होननानै। नाथायबा आं बिनि उनाव नोंथांमोननो भिडिअ बानायनानै हरनाय जायाखै बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि बागै। जेनेबा जोंहा फैसाखौथ' 31 मेयाव सोनानै हरबाय नालाय, दा बेंक एकाउन्टाव नोंथांमोना माला मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहराखै। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना माने गोबाङानो कमेन्ट खालामहरदों फैसाखौथ' 31 मेयाव सोबाय नाथायबा दासिमबो जोङो बेंक एकाउन्टाव मोनाखै, फैसाया दासिमबो हाबाखै, माबोरै जोङो चेक खालामनांगौ बिनि सलुसन नामा बेखौ नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों आंनि WhatsApp ग्रुपआव। दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायदो। आं नोंथांमोननो गासिबखौबो मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाबाव इक्वेसननि जोंहा लास्ट डेटखौ एक्सटेन्ड खालामना होनाय जाबाय दे। जोबोद मोजां खौरां ओंखारना फैदों। नैबे नोंथांमोना नायबानो जाबाय नै 31 जुलाइआव जोंहा लास्ट डेटखौ खालामना होनाय जाबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दासिमबो इक्वेसनखौ होनो हायाखै नाजाबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना CSC सेन्टाराव नङाबा नोंथाङा एग्रिकालचार अफिसाव थांनानै सोंहैबानो जाबाय इक्वेसनखौ मानो थाखाय आङो होनो हायाखै बेफोरबायदि होननानै नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाथारबानो जाबाय जिखियानो जाया मानो 31 जुलाइनि सिगां। लोगोफोर नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल वेबसाइटआव फैनो नांगोन दे। फैसाखौथ' जोंहा 31 मेयाव सोनानै हरबाय, दा जोङो बेंक एकाउन्टाव मोननो हायाखैबा मा खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे आं माखासे गोबां कमेन्ट नुनो मोनदों जोंहा बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ 31 मेयाव सोना हरनायनि उनावनो माने माखासे बिथांमोना फैसाखौ मोननो हानाय जादों दे। नोंथांमोना सोरबाफोर मोनबायबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्टखौ खालामहरनो हागोन। आङो जायफोर नोंथांमोना गोदानै फैदों बिथांमोननि थाखाय खोन्थाहरनो सानो इक्वेसि फर्मखौ बेहाय होयो दे। नैबे इक्वेसि निउ नोंथांमोना बेहाय थांनानै इक्वेसि फर्मखौ हैनो नांगोन। दानिया फैदो पेमेन्ट नोंनि बे 2000 फैसा हाबगोन हाबाखै, 17 इनस्टलमेन्टनि फैसा हाबगोन हाबाखै बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेनिफिसियारि स्टेटास बेहाय थांनांगोन दे। आं दायो बेहाय थुनानै होनि माबोरै नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोना एसे खोन्थाना हरनो सानदों। नोंथांमोना बेहाय नायनो हागोन नोंनि बे फैसाया हाबगोन हाबाखै बेखौ नायनो थाखाय नोङो मोननै अपसनै नायनो हायो। आधार नाम्बार होनानैबो नोंथांमोना नायनो हागोन, नङाबा नोंथाङा एकाउन्ट नाम्बार होनानैबो नोङो नोंनि बे फैसा हाबगोन हाबाखै बेखौ डिटेल्सखौ नायनो हायो। नैबे जुदि आधारखौ क्लिक खालामोबा आधारनि नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय बेहाय गेट डाटायाव थुबानो जाबाय। नोंनि बे गासिबो डिटेल्सआ फैगोन, नोंथाङा बेसेबां इनस्टलमेन्टखौ मोननो हाखो बिनि गासिबो डिटेल्सआ फैगोन। आरो बेजों लोगोसे नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टआ इनएक्टिभ ना इनएलिजिबिलिटि जानानै दङ बिनि डिटेल्सखौबो नोंथांमोना नुनो हायो। दानिया फैदो जोङो फैसाखौ माला मोनगोन। दाना जायफोर बिथांमोना माने गोख्रै मोननो हाबाय बिथांमोनाथ' जोबोद लाखि, नाथायबा जोंहा आसामनिया बांसिनानो एसे लेट जायो दे। जोंहा मास मोनसे मास मोननै गाहाम नेनांगौ जायो। दा बेनिखायनो नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टआ जेबो गोरोन्थि गैयाबा, जेबो इनएक्टिभ जानानै गैयाबा एबा इनएलिजिबिलिटि बेफोरबायदि जानानै गैयाबा नोंथाङा सिन्था खालामनाङा, नोंथाङा लासैनो फैसाखौ मोनगोन। नोंथाङा मात्र' बेहाय फैनानै चेक खालामफैबाय थाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे बेंक एकाउन्टआवबो नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय फैसा हाबगोन ना हाबाखै। आरो बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनाखै इनएक्टिभ इनएलिजिबिलिटि जानानै दङ बिथांमोनखौथ' आं सिगांनिफ्रायनो खावलायबाय थाखादों नोंथांमोना बेखौ इनएक्टिभ जानायखौ एक्टिभ खालामनांगोन आरो इनएलिजिबिलिटि जानायखौ एलिजिबिलिटि खालामफिननांगोन दे। अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। दा बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, बे एग्रिकालचार अफिसाव गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनसे एग्रिकालचार अफिस थायो, बेहाय थांनानै नोंथांमोना सोंनानै खामानिखौ मावनो नांगोन। अब्लासो नोंथांमोना आरोबाव फैसाखौ मोनफिननाय जागोन। दा बेनिखायनो आंनिसिम खावलायनाय गोख्रै बेफोर खामानिखौ मावना लाबानो जाबाय। जोंहा बे 2000 राङा बारायनोबो हागौ इयुनाव। दा बेनिखायनो बेफोर खामानिखौ मावना लानाया जोबोद मोजां। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम। आरो माबाफोर सोंनांगौ दङबा पीएम किसान सम्मान निधि योजनानि बागैनो माबाफोर प्रब्लेम जादोंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। गोजोन्थों।